साबसिन जायो नालाय, ओंखायनो जोंबो थाफादों आरो नानैजों। ओमफ्राय गामियाव थांबा भिडिअ लाबोगोन आङो। नै नारें जुमब्रा खाथियावनो थाथारबाय जोङो। होख्लायबाय जोंना थाइगिर हाननाया। माइ गड, थाइगिर। लानोसै बिशाल मार्केट। जों आनाया गिलासजों नादों, रुथि नादों। माने आनैया गिलासजों रुथि नादों आरोना, नाग्रा गैया नालाय। ओमफ्राय गाव हारसिं नालाय, ओंखायनो नाग्राखौ बायाखैनो। ओमफ्राय जायगायाबो फिसाद्राय, गाव हारसिं थायो नालाय। ओमफ्राय आमायाथ' गैला नालाय, ओंखायनो जोंबो थाफादों आरोना आनैजों। आनैया हारसिं जायो नालाय। ओमफ्राय रुथि सावनाय जानोसै आनैनि दिनै गिलासजों। थावआवनो माबायावनो खेबो आरो माबायावनो मा। हेल' लोगोफोर, दिनै जों अहाय थांगोन? क'क्राझारनि बिटिसि गेटआव थांगोन आरोना लोगोफोर। दिनै एसे खामानिबो दङ, ओमफ्राय दिनै बेरायहैनोसैबो आरोना। ओमफ्राय दिनै गोजा दख'नाखौ गानदों दाख्लै लाबोनायखौ। नै गय जादों नोंस्रा। फानो बारै पकरा आरोना। नै मिस्थि जागासिनो जों मिस्थि। बङाइगाव थांनो नागिरनाया नै मिस्थि जागासिनो। बिराद गरम आरोना, खारनो जासो फैदों। फटक लादों मोनसे। माबा गोलावमोन ना। बाबानि बेंकआव फैदों आरोना, एसे खामानि दं बेंकआव। नै बङाइगाव बेंक आरोना लोगोफोर बेयो। नै ओंखाम जानोसैलाय आबैमोननाव। औ आदै खफ्राया नै आदै खफ्रा फैदों आरोना, बाबानि फंबाय असे आरोना, लास्ट फंबाय। ओमफ्राय आदैया जोंखौ नायना फैबाय आरोना। ओमफ्राय लोगो मोनबायबो नै क'क्राझारावनो। ओमफ्राय थांफिनगोन दाहाय। जानोसै नै अमा, ओमफ्राय मामाया मिरामिस जानोसै बिस्थिबार। लोगोफोरा दिनै मिरामिस जानांगौ नालाय, मिरामिस आङो। नै बिसोर सानैजों जागासिनो आरोना। नासो बाबाना। ओमफ्राय सनिया दाउ जागासिनो आरोना बिस्रा। हनै आदै ओमफ्राय बाबा, बाबानि फंबाय जायो आरोना असे। ओमफ्राय नै आब'खौ। दख'नायाव गोलैगोन। नै जों ओंखामखौ जाग्रोना लाग्रोबाय आरोना। ओमफ्राय बिनि उनाव आनैमोननाव थांफिनगोन, नारें जुमब्रा जाहैनो आरोना। आदैयाबो थांगोन आनैमोननावनो। ओमफ्राय जोङो गरमखाय माने थांथ'वासै आरोना, माने बेरायहैनो। ओमफ्राय बेलासियावसो थांफिनसै। जौबो लोङो फाग्लासो, मा जेबो नङा। आंनिफ्रायसो थांसिनसिगोनसो बे। सोरलाय फैबाय हनै। नै लोगोफोर, गामियाव जोंहा नारें जुमब्रा लायनो नागिरदों। नारें जुमब्रा जेबो अरजायालै, मानो नुखायाखै। नारें जुमब्रा सान्दुं गोसायाव जानो लुगैदों आरोना। नै सैमायानो गैया जोंहा। माला फैयामोन? आङो डिउटियाव थांफिनगोनसो। नै औवा बागान। नोंथांमोनहा माला थांगोन होनदों आरोना माबायाव गामियाव रानिपुराव। ओमफ्राय थांबाथाय भिडिअ लाबोगोन आरोना आङो। ओमफ्राय दायो जोङो नै थाइगिर बिफाङा लोगोफोर। आयु, थाइगिरा मेरला दं। थाइसेल' नुहुरदोंलां। थसेल'। माने आनैया हारसिं जायो नालाय, आमाया गैला नालाय, ओंखायनो बिस्राव थादों आरोना, हारसिंखायनो। ओमफ्राय गामियाव थांबा भिडिअ लाबोगोन आङो। नोंथांमोनहा बहाय थादों होनदों आरोना। जोङो क'क्राझारनि हालदैबारियाव थादों। आयु, बारदावलायदों, मोसौआनो बारदाव होलायबाय। जोङो क'क्राझारनि हालदैबारियाव थादों आरोना लोगोफोर, आनैमोननि गामि आरोना। नै जुमब्रा बिफां, जुमब्राखौनो लायनो नागिरदों आबैमोननाव। नै दैखरा। नै बेंगलर गैया बिदि दैखरा दै खावनाय नायनोलै र' खाथियावनो दं। Our गामि। माबायदि मोनदों? खुस आलोग आलोग सा लग रहा है ना, है ना? मैथा बारियाव मा खादों नों? नै आबैमोननाव फैदों। नै लोगोफोर, नै आबैमोननाव जोंहा नै मा लांफैनो फैदों, जुमब्रा जानोसै आरोना लगायना लोगोफोर। गिलिरथार गिलिरथार नायनो। नै नारें जुमब्रा खाथियावनो थाथारबाय जोङो। लागाव। लोगोफोर नै जाहैनोसै आरोना लोगोफोर नै। नै खेबबाय आङो। नैबेखौसो होनदों सोर एफा उन्दैलाय होनदों। लागाव नै। जानाय नायनांगौ बायदि गोदैबा गासिबो नै गोदै नामा नायनोसै, जानाय नायनोसै। होख्लायबाय जोंना थाइगिर हाननाया बोरोसि गोलैयाबो। माइ गड थाइगिर। गाहायाव दंनो, गाहायाव फैदो। लागाव होबाय जानायावबा ओरैनो जाजाबावो खाजि लगायनानै। ओंखाम गुदुंजों गोथावथार। जानोसै दा। थाइगिर जानोसै नै गामिनि थाइगिर। थांसिगोन नै जोंना दैया आरोना थांफिनखागोन द्रा दे बाय। हानायाव लानाया। राननाय लाबाय नै नायद' आब'खौ लाना आंना लांथि जाखायो बादों गोथाव ने अनलाखौ लाखायो जोंना दालुबाय दा लोगोफ्रा। बिराद मोननै मोननै जाबाय आं, खबसेया गोसाथार जाबाय। नै फटक लानो नागिरदों आरोना बाबाया भिडिअ लानो नागिरदों। बड'लेण्ड सेक्रेटारियेट। बड'लेण्ड सेक्रेटारि। माबायाव। फटक लादों बागुरुम्बायाव लोगोफोर। Vishal market. नै सिब्रुजों अमाजों जानोसै बिराद गोबावजों खनसे सिब्रु दासो लाबोदों हाथाइनिफ्राय मा। क'क्राझार बौ बाजार होनलाय। आबौ बाजार। हो। नामानो बौ बाजार। क'क्राझार बौ बाजारनिफ्राय लाबोदोंनो नै अमाया रुगासिनो आसामनि अमा जानोसै जानोसैनो थाइगिर ना अमा सेब्रु।